जोंनि हाखौ जों मालाबाबो गारनानै थांनो हाया। बिथांमोना जोंखौ बुंबाय थादों जोंनि हाखौ लाफैनोसै होननानै, बे मालाबाबो जानो हाया। गिबियावनो जोंनि बिटिआर खुंथायनि गेजेराव दिनै आसाम सरकार आरो बिटिआर खुंथायनि गेजेराव फोरमायनो सानदों जे दिनैहाय जोङो नैबे आदानि सरकारा जे जोंनि पागलैजरा दुखिसुखि पागलैजरा पार्ट 1 बासबारि बाजार एरिया लानानै जे थार्मेल प्रजेक्ट खुलिनो नागिरदों, बेयावहाय जों आगोलनिफ्रायनो नांबोबाय थानाय ढौआ दासिमबो जोबाखै। दिनैहाय जोङो सानदोंमोन जोंजों माखासे गेदेमाफ्रा जेनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा जोंजों एसे सावरायगोन होननानै सानबाय थादों, अब्लासिम दिनै जों नुनो मोनाखै। दा बे नुनो मोननायाव जोंजोंहाय जोंनि आसाम सरकारनि जेसेबांनाखि संगठन दं जोंजों लोगो नांफानाय बिथांमोनहा नै दिनैबो जोंनि आसाम सरकारनि जेनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोन कनभेनर सुब्रत तालुकदार बिथाङाबो जोंजों लोगोसेयै नैबे जोंनि हा सेनो नागिरनाय बा आदानि सरकारा जे जोंनि हाखौ लांनो नागिरदों बेनि सत्तेयाव जोंनो सुबुरुन होफैदों, मोजां सुबुरुनखौ होदों जाहाथे जोंनि हा जोंनो दिनै बिगासे बिगानै हाखौनो जों मोनाखै, दिनैहाय जोंनि हाखौनो सेनानै बा फाननानै दिनैहाय आदानि सरकारनो होनो नागिरदों। बे हायाव बिथाङाबो मोजां सुबुरुन होनायलाय जोंबो दिनै नागारखायाखै। जोंनि हाखौ जों मालाबाबो गारनानै थांनो हाया। बिथांमोना जोंखौ बुंबाय थादों जोंनि हाखौ लाफैनोसै होननानै, बे मालाबाबो जानो हाया। जों हगारनोबो हाया। जोंनि रायजोआ समग्र दिनै गोरानिफ्राय गोरासो आवगायबोदों, जोंखौ थुलुंगा होबाय थादों। दा बेखायनो जों बहुद संगठनजों संग्राम खालामबाय, बिथांमोनहा जोंनो मोजां सुबुरुनखौ होदों। दा बे सुबुरुनखौ जों लाबाय थादों। बे लाबाय थानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट जेनाखि खुंथाय जाय बिबानगिरिफोर बिथांमोनहा गोसोआव साननांगोन दिनै जों मानि थाखाय अलखदाव गोलैनांदों, बे जाबाय बे अलखदखौ जों साननो हादों। दिनै बिथांमोनहा दिनै सानसुनो हायाखै जे जोंनि गोदोनि जे आन्दलनमोन, जों बर' हारिया थांना थाथों, रायजोआ थांना थाथों, जों खौसे गोरोबना थागोन, जों बे हानिखा, जों बे हायावनो थागोन, जोंनि हाया जोंनिखा होननाय जोंनि आवाजखौ दिनै बावलांजोब्बाय। दा बेखायनो जों गोसोखांनो थाखाय नैबे फिन जों बुंबाय थादों जोंनि हाया जोंनाव थानांगौ, जों बे रोखोमै जों रायजोखौ जालांबाय थानो हाथों। जों बेखौनो बिबेसना खालामनो थाखाय गेदेर गोलाव सानसुमैफोरखौ नैबे दिनैनि नैबे जोंनि नैबे रायजो राजानि जेनाखि बिबेसना खालामनाय बेजोंहाय जों फोरमायबाय थादों। दा बे फोरमायनायखौ जोंनिखौ एसेब्लाबो गंग्लायनानै रायजो राजा साननो हनो गोनां सानसुमैफ्रा जाहाथे बिजिरलायनानै जेन संसदन बा सलुसनाव फैथों होननानै बिबेसना खालामो, बेखौनो आं दिनै बुंनानै फोजोबनाय जाबाय।